जेबोथ' बेयाव प्रब्लेम गैया गोजोननाय थाबाय हिनजाव हिसाबै लांनो थाबाय फैबाय बेयाव नोङो माबा राजि दंना राजि दं गोजोननाय थाबाय बा हिनजाव देहा माबा मोनखोरायला केक बानायग्रा मोनजाबाय थानांसै जोंखौबो लेंबाय थालै हेल' लोगोफोर नोंथांमोननिसिम दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दिनैहाय उदालगुरि थांगासिनो नेगासिनोमोन बिथां बर' राइडारनि हिनजाव लायगोन आरोना दिनैहाय बिथाङा हिनजाव लानायसिनो दायो थांगासिनो जों नै लामायावहाय एसे बिबार खादों सेंग्राफ्रा गारियावहाय एसे साजायदेरनायनो दायो थांगासिनो जोङो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन नायलांबाय थादो जाहायो देखायगोन मा मा खालामो आरोना हिनजाव लायनायावहाय एसे देखायलांगोन दायो थांगासिनो नै मोनथ'वाखै गोजानै दंबावो hours later. Mama iya bro, Premo ah. Oh Premo, itu mana undang? Mantan lebih jahat deh. Bang Hedo. Muri mana undang dia pala. Muri mana undang? Mena jengsen. Itu mana ba? Kaiker. Kat muri mana usah sering aja dah. Oh, ijelah boleh kan kok? Ijelah pala. Iya. Lo kunci. Kaiker nih kaiker. Tuh. Santai. Pandu bra. Cila ada deh. Gitu. Tuh. Bures kembali. Tak suburian udah. Pilih deh. Mungkin baik bu. Ini malah. Tasar gabang naik manusia, konsa songse dong dong. Nawa, hak win nasi, nawa hak win nasi. Mayau. Nawa. Langkah nasi dah. Lang. Mata lakukan yang lain boleh. Ketai bos sulit deksia. Dia belah boleh kan aku. यीशु ने हमें छुड़ाया है पापों के जाल से यीशु ने हमें छुड़ाया है पापों के जाल से यीशु ने हमें बचाया है शैतान के जाल से यीशु ने हमें बचाया है शैतान के जाल से आरो बेयाव माबाफोर अजद दङ नामा बेखौ आं बुंनो थाखाय खावलायबाय खोनाबायना रायजोफोरा दे खोनासं दे जेबोथ' बेयाव प्रब्लेम गैया लांनो थाखाय दे गोजोननाय थाबाय दिनै हौवासानिफ्राय जों मिथिबाय जे बिथाङा लांनो फैदों दिनै हिनजावसाया फैगोन बिथाङा माबा जबरदस्ति दं नामा बेयाव गोसो दंना गैया आरो गोसो गैयाबा
बेलेग भंग आरो गोसो दंबा जों माने हाबाफारिखौ जागायलांसिगोन आरो नङा होनबा रायजो राजाखौ लानानै साखि लानानै इसोरनि बोर लानानै जों बे हाबाफारिखौ जागायलांसिगोन बेनिखायनो दा जोबथा बिबुंथिया हिन्जावसानाव थानांगौ आरो हिन्जावसा जुदि राजिब्ला जोङो जोंनि जि उननि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो जागायलांसिगोन बुंफैगोन माइक्र'फन नोङो दिनै बे 1 नम्बर बुरिजारनिफ्राय बिथांमोना दिनै फैबाय नैबे बिथां बिमल हाज'वारिनि जों लोगोसे बिनि फिसाज्ला नायबिजिरनो नोंखौ हिन्जाव हिसाबै लांनो थाखाय फैबाय बेयाव नोङो माबा राजि दंना बेयाव नोंहा माबाफोर हेंथाफोर दं नामा अजदफोर दं नामा रायजोफोरनि सिगाङाव बुंना होदो जुदि अजद दङब्ला जोङो बेयावनो स्टप जासिगोन आरो अजद गैयाब्ला जोंनि हाबाफारिखौ जोङो जागायलांसिगोन आरो माइक्र'फनाव राजि दं गोजोननाय थाबाय जबाबखौहाय जोङो सोंना लासिगोन इसोरनि सिगाङाव बा जोंनि इसोरखौ फोथायग्रा फोथायारिफोरनि सिगाङावहाय बिसोरो नंगौ थिग खोथाखौ बिसोरो जोंनोहाय खोथागोन आङो दा सोंगोन जोंनिफ्राय मिस्टार नाइजेल हाज'वारि दा नोंनि सानजाथिंहाय सासे सिंग्रिया गसंनानै दङ थारैनो नोङो बेखौहाय हाबा खालामनो थाम-थिम जाबाय दा बेयो नोंनि गोसो इसिंनिफ्राय ना गुबुननि परामर्श होनायजों नों बेखौहाय जुलि खालामनो थाम-थिम जाखो आंनि गोसो सिंनिफ्राय दा जोङो ओरैहाय मिलिटिया बर' नोंबो नोंनि सिगाङाव गसंनाय जाय सेंग्राखौ नोङो अराय समनि थाखाय हाबा जानो थाम-थिम जाबाय बेयो नोंनि गोसो इसिंनिफ्राय ना गुबुननि परामर्शजोंहाय नों बेखौ हाबा जानो नोंनि नागिरनाया जादों आंनि गोसो इसोरा बोर होथोंसै बे हिन्जाव गोदान होबावनो गोनां आदै दंबावो बे जाहैबाय आदै अबिराम गयारि बेयो जाहैबाय 1941आव जोनोम मोननाय बिनि उनाव माखासे सिनाखिखौ जों आदाखौ खावलायबाय बिथाङा सिनाखि होदोंसै हौवा गोदाननि बिफा जानानै बोरैथो सिनाखि होबाय थानो मान सन्माननिबो खोथा दं जायहा सिनाखि होगोन बे आंनि बिदा गिदिर हिसाबै आं बिथांखौ सिनाखि होबाय बिथाङा सिनाखिनि हाबाफारिखौ लालांथोंसै बिथांखौ आर'नाइ गानहोग्रोदो बे आंनि बिदा गिदिर आरो माने हौवासाफोरनि बिथोराव बे देरसिन बिनि गोजौआव सानै हिन्जावसाफोर दंमोन बिसोरो सिख्ला अबस्थायाव थैदों नङा होमबा दा बिनि उननि गोजा माखासेफ्रा हामबायसै हिन्जाव गोदान बानायनाय केक नैबे फिसा टेस्ट बानायनाय र' गोथाव मोना केकआखौ जानायलाय केकआखौ बिराद गोथाव मादै केकआ हिन्जाव गोदान बानायनाया औ जानायलाय हिन्जाव गोदान बानायनाया मोजां मोनदों बरिया गोथाव दा एबार मोनजाबाय थानायसै जों बानायनायनि ओमफ्राय नैबे मा होनदोंमोनलाय बे सिथाव नांगौहाय एन्थाब मैदेर खोमाना माबा मोन बोरैबा लानाया जानाय सिथाव गथा बरियालाय बेबो सनिया दि मोनाबाथाय गिर्जाबसो लायखायो रा मिथिबाय केकआखौ जा गोथाव बानायो हिन्जावा खाफाल गोनांलै नोबा थिगानो दं एसेबावलै आसोल लादों औ इसोरनि मोननायबा इसोर आगलासो मोनोलै हिन्जावखौहाय इसोरनि मोननायफोर औ ओमफ्राय गोसोआव मोजां मोनो दा औ मोजां मोनो हिटबा थांसिगोन नै लोगोफोर बा हिन्जावनिफ्राय मा मोनखोरायला केक बानायग्रा मोनजाबाय थानायसै जोंखौबो लिंबाय थालै औ
Berarti kek mak kek lah tuh nengok usik order nasi mata. Hei, kacau nih apa? Apa nih mani? Siapa ibarlah? Untai hap neng le karya. Piang nuto. Piang kap dari ini. Lain saja nih. Jauh kedana nih piang nuto. Innova yuk hai. Lain tangsikan dah. Jauh kedana nih, jauh kedana kasih ban nih. Lumayan lah, sirap pun panjang le. Lain tangsikan. Lain saja baik karya nih. Nih bos mau nang nasi. Ini gini udah mi kayak macam apa? Bengtol फैबाय बेंटल टाउन बेलटला दोननानै फैनायसै ओंखाम जानानै आखाइल' सुनानै ब्लडसै न'आवहाय गोजांबायना उन्दुनो ओंखारबाय बिरादनो मैया थिनथानिफ्राय गारि गाखोनायनि दिनैसिम नै होस सानसे बारा जाबाय आरोखि सानसे आधा बेलायानो जाबाय देरदिन होनना बुङो बिदिखौ जानायसै ब्लडसै दोननानैहाय हाबायाव नङाला फैथ'लै हाबायावसो फैनायसै सफैनायखाय बमा गावलायबायलै नै न'आवहाय बरायबाय बमा गावलायबाय नै बरायदों हिनजाव गोदानखौ गामिनि मानसिफ्रा नेनानै दंना न'आवने बरायबाय मोनफैबाय न' मोनफैबाय दासो बमा गावलायनानै बरायखाबाय Sunangali ini apa sunang istilah ke kau sunang kurang kerja ya Zoom fine hay làm cái này nữa.